दिनै नैबे से नं बालिसिता बे बाथौ थानसालियाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि सासे गोख्रों आरो सासे गोग्गाथ गाहाय नेहाथारि बुदाला दैमारिनि बेवहाय रायजोआरि भान्दारा आरो बे सारादुजों लोब्बा लाखिनानै बेवहाय बान्जाय आफाद दानाय जादों आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेरजों नैबे आम्बागाव गामियाव बे बालिसिता गामिनि गासैबो बे ओनसोलनि रायजो राजानि मददजों बिथांनि सारादुखौ रायजोआरि सारादुखौ खुंनाय जादों। जोबोर गोजोनथाव बाथ्रा आरो बान्जाय आफाद दानानै मोनसे सुजु आफादबो दानाय जादों आरो बे सुजु आफाद दानानै बुदाला दैमारिनि जिउ आरो सानस्रि बेखौ गोजोर खालामनो थाखाय दिनै बिथांमोनहा मोनसे गोसोखांनाय समनि सेबखांदों आरो बे सेबखांनायखौ जों नुनो मोनबाय आरो बेखौ बेखेवनायबो जाबाय। बावहाय बुदाला दैमारिनि जिउ सानस्रि बिनि मावथाय बिनि फिल'सफि बेनि सान्थौ गासिबो बेरखांजोबदों होननानै जों सानो आरो दिनै जों नुदों समनि थान्दै बावहाय बिमुं दोननाय जादों समनि थान्दै अलंबार बुदाला दैमारि बे सबिनेरखौ मुं दोननाय जादों आरो बेयो समनि थान्दै अर्थात बेयो माने बुब्लिजों गोरोबनाय सासे रिप्रेजेन्टेटिभ सासे थान्दै आरो बियो सासे बोगदाद मावथि हिसाबै बियो जोबोर माने मिनिं गोनां एबा माने बाहाय अर्थपुर्ण मोनसे बिमुं जादों सानो। दा बुंनो थाङोब्ला बुदाला दैमारिया खालि बाथौ महासभायावल' नेहाथारि जायाखैमोन। बे आम्बागाव प्राइमारिनि बर' थुनलाइ आफादनिबो बिथाङा सासे गोख्रों मावथिमोन आरो बियो बर' थुनलाइ आफादावबो दङमोन, गुदि बर' थुनलाइ आफादाव दङमोन, दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन आरो बियो गावनि बे जिउ थासान्दियाव गोबां बियो हारिनि बर' हारिनि थाखाय खामानि मावलांदों। जों बेखौ बाथौ गौथुमा दिनै जिहेतु बिथांमोनहा माखासे थांखि लादों जे दिनै बिथांनि मुसुखाखौ बहाय बिथांमोनहा माने गायसननानै बिथांनि गोसोखांथि महरै बहाय बेखेवनाय जादों दिनै फुंनि बाहागोआव। बे गोजोनथाव बाथ्रा आरो बेयो मोनसे बेनि थाखाय मोनसे पारमानेन्ट मोनसे बेयाव खाम्फा जानानै थाबाय आरो अराय सम बुदाला दैमारिनि बे जिउमाया आलो गोजोनै थागोन आरो बयबो बेखौ मिथिगोन, इयुन जोलैया मिथिगोन जे समाजनि मोजां खामानि मावोबा बुदाला दैमारि बायदि समाजनि मोजां खामानि मावोबा माबा मोनसे बिमुं बेखौ मोननो हायो आरो बे मोनसे थुलुंगाथि जागोन। बुदाला दैमारिया सासे बिदिन्थि जागोन, समाजनि बिदिन्थि जागोन, इयुन जोलैया बेखौ अराय गोसोखांबाय थागोन आरो बिथांनि जिथु न'खर बे न'खरा जेसेबां दुखु मोनदों जोंनि रायजो राजायाबो दुखु मोनदों, बाथौआरिफोर दुखु मोनदों आरो बिथांनि बे रुंसाराव बे हरखाब रुंसाराव बेखौ आनटाइमलि डेथ होननानै बुङो जे बिथाङा अकाल मृत्यु जानायाव जों गासैबो बाथौआरिजों लोगोसे बर' रायजो राजाया दुखु फोरमायदों, दुखु मोनदों आरो बिथांखौ गोजोर खालामनो थाखाय जि बाथौ गौथुमा माने थांखि नाजावदों बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो इयुन जोलैनि बियो मोनसे बिदिन्थि जानानै थाथों आरो बुदालानि बे जिउमाया आलो गोजोनै थाथों आरो जोंखौ अरायबो सानस्रि हरबाय थाथों। आफा आनान गसाइ बोराइ बाथौआ जोंखौ अनहरथों आरो आनान गसाइ बिनान गसाइ बोराइ बाथौआ जाहाथे बुदालानि जिउमा आलो गोजोनै थानायाव बियो बोर सारस्रि